जों अबनि यागुलो जों तीनखाने किता अमर सकपाया जे जुनाल एवं साबजुनालते सिनि गुंडा सारि एवं फुटुलगो आगामी दिनो किन्तु बिजा बाजानायावबो जोंहाबो जुदि तुलना खालामनो गोनां दीर्घदिन जे चालक थांनायल' जे सीपीएम जे चालक थांनाय एवं बर्तमाने जे बीजेपी राजनीति जे सरकार असरकार बायसे जुदि तुलना खालामनो निश्चय आबाद पुगमानो जे चिनि तामो एडिसिनि हापा चिनि बुबा ग्रानि जे नेतृत्व जे सलिद दङ आबो माने आं निजे आं खुबबाय फैया फनो नरकाबो गाहाम गैसु दिनै जों हिन्दुस्तानी बुहुमजों सामनाय बागै जे जोंहारो सारे जे रिनान थांमानि वानसुं मुं दङ आबो बिसिङो चिनि जे बर'नो चिनि तिप्रासा जेता तागनाय लुगनाय जों किसु सिगाङाव जे जों 500 ग्राम फांथो 700 ग्राम फांथो जों चिनि मडेल किजा जों फुटुलक मानलायै फुटुलक किन्तु जों रिलाय मानखा जों किन्तु चिनि बहुत जों चिनि हिन्दुस्तानी बायके जों फुटुल